गोबाव समनिफ्रायनो बे जेंनाफ्रा सोलिगासिनो दङ। दा बेनिखायनो ट्राइबेल संघ बा ट्राइबेलनि आफादफ्रा गोबाव बोसोर सोमावसारदों हा हुनि जेंनाखौ जेरैखि जाया बोस्रांनांगौ होननानै। दा दिनैथ' जथेस्थ' नैबे समाव प्रब्लेमफ्रा सल्भ जागासिनो दङ। फरेस्ट राइट एक्टआ इमप्लिमेन्ट जागासिनो दङ आरो बेजों लोगोसे बेलेन ब्लकखौ प्रटेक्सन होनायनि थाखाय जोङो काउन्सिल जेब्ला बिटिआर एकर्ड जायो बेवहायबो माखासे क्लज लाबोदों जे बिटिसिनि बाहेरायाव थानाय जोंनि ट्राइबेलनि हाफ्रा माने मालायनियाव ट्रेन्सफार जायै जानांगौ होननानै बेबायदि माखासे आयेनफोरखौ लाबोनो थाखाय जोङो नारसिनदों। दा आं सानो जे थांनाय समाव जिखिनि जालांबाय गोदान बेबायदि जानाय नंला आरो आसाम सरकाराबो ट्राइबेलनि जि लेन्ड प्रटेक्सन बिनि थाखाय माखासे इनिसिएटिभ लादों आरो ट्राइबेलफ्रा गोसो जायोबा माने जायखिजाया जायगायावनो गोबां हा बायनो हानाय बा माबानो हानाय प्रटेक्सन होनो हानाय बेबायदि बेबस्थाफोरखौ खालामदों। मानसिया सिखावै माखासे खामानि मावो सिगांनिफ्रायनो बेफोरखौ एक्सन लानाय जागोन। एक्सन लानाय बिथांमोना मालाबा एरेस्टबो जादों, जेलावबो थांदों। दा जायफोरनोखि सिखाव खावनानै बेबायदि सार्टिफिकेटफोरखौ लाङो बे मानसिफ्रा आयेननि साजा मोनगोन। गेजेरजों मोनोब्लाबो बेवहाय माखासे सिस्टेम थागोन आरो जेला अनलाइनजों होगोन बै समाव सोरबाफोर जुदि बेबायदि डुप्लिकेसि खालामनो नागिरोब्ला बिनि सायाव निस्सय एक्सन लानो हानाय मोनसे बेबस्थाखौ बेवहाय खालामनाय जागोन। दा नंखायनो आजिखालिथ' डिजिटेलनि जुग, गासैबो अनलाइनानो जागोन लासै लासैनो। बेखौ लानानै बारा साननांगौ गैया जे जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा बिनि सायाव आयेना बेबस्था लागोन। बिटिसि एकर्डआवबो दङमोन, बिटिआर एकर्डआवबो दङमोन। जोङो भारत सरकार आरो आसाम सरकार जों बेखौ लानानै जों सावरायबाय थादों। आङो मिजिं थिदों खम समनि गेजेरावनो कार्बि आंलंनि जेंनाया बोस्रांजागोन।